Ini Honorable EM Kamal Kolai, ini Honorable EM Rajesh Tripura, tapi ini MDC, Perangganan Kones di Burma, ini X EM Perangganan Chandra Rupini, tapi ini YTF ni leaders role, IWF ni leaders role, am sini joto takuk tapi hoksona hamzama rawai, ini cikun tu ni bisi tiapnya जों महाराजा बीर विक्रम थैमानि सालनो जों बालाय लायखा ताबावबाय 76 यार कावै थांखा जोंनि महाराजा बीर विक्रम थैमानि जों एक समायाव माहायङै थांखा जोंनि राजा महाराजा रंनो जों हायामांनो साजाकमानि खोनावै फायखा जोंनि महाराजा रग आसायमानि थैमानि बनो जों एक समायाव बावै थांखा जों एडिसि हाफां फायमानि यागोलो जों जोंनि एडिसिबो महाराजा बीर विक्रम आसायमानि साललो जों holiday बो declare खायखा ते माहायखे जों थैमानि सालावबो जों थांनाय बोसोराव सिगां टेकिफानो पालायखा फायनाय सालावबो जों पालायनानै नांनाय पालायलायनाय दानिखे जों जिनि सिनेमो जिनि महाराजा बायसि जों जतनो सालाय दङ 184 जना राजा महाराजा जिनि त्रिपुरा हाव शासन खायै थांखा अमन बायसि जों जिनि हा होनै आसो गर्व खायै प्राउड खायै जों गसेबै दंमानि एक समायाव जों बावै थांखा जे जोंनि राजा रगनो कार्ल मार्क्सनि जन्मदिन पालायो लेनिननि जन्मदिन पालायो तेबो गोबांमा फादार हास्तेनि बा बिचुनि महापुरुष रगनो जोंनि हास्तेव फोर्स खायै जोंनो सिरजाखा पालायरजाखा अमहायङै थांखा फेबा जों ताबाव हिस्टरिनो जों रिभाइभ खायबानि नांनाय तेवाइसा जों किफिलै तबनानि नांनाय जोंनि महाराजा प्रदुर किशोरनि नेतृत्वे जों ताबाव जोंनि लाइबोमानो हायनो हाय किफिलै तबलायनायनि बागै जों सागथालाय दङ साक्सेस होनाय जों आसा खालायो दानिखे जों पहिलाव जों जोंनि सिनेमुनो सिग्रानि नांगौ दिनै जों महाराजा बीर विक्रमनो सिनिलिया बनि आमल जों त्रिपुरा हास्ते बोसोर डेभलप ओंनि दंमानि ओंखा आफ्रो जराव समसामयिक कालो जोंनि त्रिपुरा भारतबर्षनि जतनि छाय डेभलप को अमाहायखे आगोयै दंमानि जोंनि महाराजा बीर विक्रम मडार्न आर्किटेक्चर होनै हजागो आगरतलानि पूरा शहर बनो डिजाइन खालायो रोडनि डिजाइन खालायो अमाहायखे खायथांमानि बनि आमलो स्कुल सारा त्रिपुराव जे स्कुल दंमानि समसामयिक